जों बाथ्राखौ खोनासंनोबो नांगोन आरो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों गोसोखौ फोराननो नांगोन। दा नोंथांमोनखौ आं दिनै बेहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनाय जि मोनसे थासारिखौ नुनानै आं गमामायैनो मोनसे बाथ्राखौ आं सानदों। बे बर' हारिनि गेजेराव बेबायदि गाजा गोमजायै गोसो फोराननानै जुदि जोङो खामानिखौ मावनो जुदि सिगाङोबा जों मालाबाबो जेननाय नङा। गोथार गोसो लानानै मावनाय गासैबो खामानिया मोनसे फिथाइ थायो आरो जोङो देरहानाया बेयाव थायो। दा दिनै बे थासारिखौ नुनानै आं बेखौनो सानदों कि जोंबो देरहागोन, देरहासार जानो हागोन, बे फोथायनाया आंनाव फैदों। दा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशना जों दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोङो बे मावथांखिखौ सुजुनानै लादों, रनसायनानै लादों आरो बे हाबाफारिया दा गुबुन गुबुन जायगायाव सोलिगासिनो दङ। नोंथांमोननि सनितपुर जिल्लायावबो बियो सोलिगासिनो दङ। दा जों सनाथि मायथाइ फोरबो फालिनायाव मोनसे थांखि जों लादों। गंफ्रोमबो गामियाव 50 बोसोर एबसुवा जानायाव जों मा मोन्दांथि मोनबोखो आरो बर' हारिजों थाफानानै मा जेंनाफोर जों सुस्रांनो हाखो आरो बबे बबे खामानिखौ जों थांखि लानानै मावफुंनो हाखो, माखौ जों हायाखै, बे गासिबो लेखा जोखा हिसाबखौ जों खालामजोबदों आरो बेनिनो मोनसे नेरसोन खाम्फा महरै गंफ्रोमबो गामियाव गायसननायनि मोनसे थांखि जोंहा दङ। नोंथांमोननि बे ओनसोलाव हयथ' गायसनजायाखै, गुबुन गुबुन जिल्लायाव दखरायावबो गायसनजाबाय। बे नेरसोन खाम्फायाव मोनथाम सोदोब लिरनाय थागोन। बेयाव थां माव जौगा, थांनानै थानांगोन, जौगानोबो नांगोन आरो बेनि गेजेराव जों मोनसे सोदोब बाहायदों, बे जाबाय माव, खामानि मावनांगोन। बे बुहुमाव जोनोम मोननाय लोगो लोगो बयबो थाङो, थांनानै थायो। नाथाय जों थांनानै थानायखौ ओरैबायदि बुजायनो लुबैदों, जोङो गिनानै थांनानै थाया, जोङो दिनै मालायनि सिङावबो थांनानै थाया। गावनि रैखाथिखौ लानानै, गावनि मानखौ लानानै, मर्यादाखौ लानानै, जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथि उदांस्रिखौ लानानै जों थांना थागोन, जों बेखौसो बुंदों। नङाबाथ' सासे मानसिया जोनोम मोननाय लोगो लोगो थैजासिम बे थांनानैनो थायो। सोरबा भिखारि जानानै थांना थायो, सोरबा गलाम खाथिनानैबो थांना थायो, सोरबा दास दासि जानानैबो थांना थायो। खिन्थु जों मा थांना थानायखौ बुंदों? जों बुंदों जे ओरैबायदि थांना थागोन जे जों गावनि थामोनथा सिनायथि रैखाथिखौ लाना थांना थागोन। मालायनि सिङाव जों थांना थाया, बिखाफोर दांनानै जों थांना थागोन। बे थांना थानाय मिनिंखौ जों बुजायनो नागिरदों। दा बर' हारिया जोङो गावनि, जों बुङो जे नैबे ओनसोलनि जोङो बे आसामनि जेराव जों दङ बिदि थागिबि होननानै जों लायो, सन अफ सयल होनो। जोंखौ सोरबा सोरबा प्रहरी होननानैबो बाहायो, सोरबा सोरबा भुमिपुत्र होननानैबो बुङो, सोरबा सोरबा इन्डिजिनियास होननानैबो जोंखौ बुङो। दा जियानो बुङा मानो, गमामायैनो जों बे हानि बिगोमा। बे हायाव जोंहा मोन्थाय दङ, बे हाया जोंनिखा। दा बेखायनो जों बेयाव सोरखौबा गिनानै सोरनिबा आथिं सिङाव थानांगौ जेबो बाथ्रा गैया। जों बेखौनो फोरमान खालामबोदों जे जोङो नैबेयाव गासै जोंनिखौ लानानै जों थांना थागोन। बे जाबाय थांना थानायनि मिनिं। जों बिदि जोंनि बोसोन खाम्फायाव जों बिदि आंनि मिनिंखौ जों बिदि बुजायनो नागिरदों। बिदिनो जौगानाया दङ जोबथारनायाव। जौगानाया जादों सोरगिदिं जौगानांगोन, अलराउन्ड डेभेलपमेन्ट। डेभेलपमेन्टआ बेनो, जुदि सोरगिदिं जौगानांगौ जायोबा मोनसे हारिया आबुं जौगासारनाय जों जायखौ बुङो, बे सोलोंथायाव जौगानांगोन, आबाद मावनायाव जौगानांगोन, हारिमुआव जौगानांगोन, दानाय लुनायाव जौगानांगोन, धोरोमखान्थियाव जौगानांगोन, जेरावबो जों जौगानांगोन आरो बे जौगानायखौ जों लानानै थांनो हानांगोन। बे जाबाय सोरगिदिं जौगानाय, आबुं जौगानाय, जायखौ जों बुङो अलराउन्ड डेभेलपमेन्ट। बे अलराउन्ड डेभेलपमेन्टआ जोंनियाव फैनांगोन आरो दिनै बर' हारिया बे बुहुमाव थांना थानांगौ जायोबा जों मोनसेयावल' जों जौगाबा जानाय नङा, जेरावबो जौगानांगोन। दा जों दिनै नायदों बर' हारिनि गेजेराव साफा सानै जोंनियाव फरायसाफोरखौ जों नायदों, सोरबा मोसानायाव मोजां, सोरबा दामनायाव मोजां, सोरबा गेलेनायाव मोजां। बेजोंबो जों एफा एनै नाम खामायनो हादों। दिनै जोंहा जमुना बर'मोना गासै बर' जातिखौनो रिप्रेजेन्ट खालामदों। दिनै जमुना बर'जोंनो जोङो सिनायथि मोनगासिनो दङ, अंकुसिता बर'जोंनो सिनायथि मोनगासिनो दङ, सोरबा प्रमिला दैमारिजों जों सिनायथि मोनगासिनो दङ। दा जोंहा हलिचरन नार्जारि
सासेल'सो ISL गेलेग्रा दङ आसामाव दा बेजोंनो गासै बर' जाथिया दिनै मोनसे सिनायथि मोनगासिनो दङ इभेन आसामा सिनायथि मोनगासिनो दङ बे अखम हान्था होननानै बिथांमोना बुङो पेपाराव लिरबा गैथ्रा नालाय सिबायफ्रा उपाय गैया थारमाने जोंनिखौबो लानानै मालाबा अखम हान्थान बुंनांगौ जायो कलमा लिरबाबो गिदिं नागिरा उपाय गैया थेवबो लिरनो बायथ' जायो बिथांमोना दा मानो बेयो जादों जोंहा बेजोंनो दिनै जोंनि हारिखौ जों एसे गोजौआव लांनो हानांगोन दा आंनि खावलायनाया बेनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौनो नुहुरदों जे मोनसे हारिया नैबे बुहुमाव जुदि थावरिनानै थानांगौ जायोबा जाति हिसाबै मानसि हिसाबै जुदि बे बुहुमाव जुदि जोंहा थांनानै थानांगौ जायोबा जों सोरगिदिं जौगानो नांगोन सोलोंथायावबो जौगानांगोन आबाद मावनायावबो हारिमुआवबो दानाय लुनायावबो जेरावबो जों जौगानांगोन राजनिति खालामनायावबो समाज सिबिनायावबो होमबासो जोङो जेखौ जों अलराउन्ड डेभेलपमेन्ट होनदों जों बेयाव सहैनो हागोन दा बेखायनो गिबिया जाबाय थांना थानाय मोनसे जौगानाय आरो बेनि गेजेराव जों मोनसे लिरना दोनदों मोनसे सोदोब बे जाबाय माव खामानि मावनाय आरो खामानि मावाबा खिन्थु जों मालाबाबो जौगानाय नङा एकमात्र जों दिनै बे बुहुमाव थांना थानो हायोबा बे जाबाय खामानि मावबासो जों रांखान्थिखौ आखायाव लाबोनो हागोन गावबा गावनि आथिङाव जों गसंनो हागोन आदारवाइज जोंहा जेबो हानाय नङा जों दा बेखायनो खामानिखौ जों मावथारनांगोन आं बेखौनो खावलायदों खामानि मावबासो गासिबो जागोन दा आं दिनै गमामायैनो बर' हारिखौ जोङो बिराद खामानि मावनो हाग्रा होननानै जों मिथिगौ नाथाय गोबां बर' मानसिखौ आं नुदों अलसियाखौबो आं नुदों आरो गोबां अलसियाबो थायो जोंनिया आं बर' गामियाव हाबनानै दा नायो बिदा फंबाय साब्रै दङ बिफाबो दङ हाया खिन्थु बिथांमोना 12 बिगाल' दङ 12 बिगा हाखौ हालिसे मोसौजोंबो जोङो बोसोरसेयाव गायजोबनो हायो बेखौ नोंथाङा बे खेथि समाव आरो सासे मानसियानो गायनो हायो खिन्थु 20 बिगाबो गायनो हायो 24 बिगासिम गायनाय रेकर्ड दं आंथ' उन्दैयाव जोंहा हालिसेल'सो मोसौ दंमोन खिन्थु जोंहा 24 बिगाखौ बे हालिसेजोंनो गायजोबोमोन होमबा आंनो मोन्दांथि मोनसे दङ एक्सपिरियेन्स मोनसे दङ बे सासे मानसिया हालिसे मोसौजों 24 बिगा हालागै गायनो हायो दाथ' जोंहा बिदि हालेवनांगौ खोथायानो गैया नोंथाङा जेरैखि जाया ट्रेक्टरजों हालेवनानै जुर जुरुम जोंहा गायखांनांगौ नङा होमबा मोसौजों खोथायानो गैला दा ट्रेक्टर आरो मालायखौ नुनानै आरो खिन्थु आं मोसौबो दं गासिबो दङ जुर जुरुम जोंनिया दा खिन्थु आं बुंनो लुबैनाया मा नोंथाङा साब्रै गथ' दङ आरो बिफा साबा मानसिया एटलिस्ट बे 100 बिगा बे हालेवनो हायोमोन आरो खिन्थु जोङो मा खालामो सासेनिल'सो खामानिखौ मावनानै माखासे ओरैनो जिरायनानै थानाय बायदि जायो होमबा मिसइउज जायो आंनि पावारा जोंनि पावारा खामानि मावनो गोहोआथ' जोंहा दंमोन इक'नमिक्सआव जों फरायनानै मोनदों डिसगाइस बेखौ जोङो बुङो नङा होमबा ओरैनो मिसइउज जानाय आरो बे सप्न बेखे निबन होननानै बुङो डिसगाइस आनएमप्लयमेन्ट होननानै जों बुङो जायखौ दा बे जिनिसखौ जों मोनदों दा आं बेखायनो खावलायनाया जों दिनै खामानि मावनो हानांगोन दिनै महात्मा गान्धीया मोनसे खोथा बुंदों आसल उदांस्रि माबो थायो रांखान्थियाव थायो भारतआ दिनै उदांस्रि मोनदों न' दाउट खिन्थु भारतआव दिनै गोबां मानसि दङ गलाम खाथिग्रा दाहोना रुवाथि थाग्राबो दङ बिसोर दिनैसिमबो स्वाधीनता मोनाखै बे बिगोमानाव सोङाबा न'आवबो थांनो मोना बे इएस बस इएस सासनग्रा दाबो जोंनियाव दङ खिन्थु जों मा होननानै बुंदों नङा जों रांखान्थिखौ धोनखौ आखायाव लाबोनानै गावबा गावनि आथिङाव जों गसंनि खामानि मावनानै जोङो जोंनि लेभलिहुडखौ बाहायनानै लानि खामानि मावनानै जीवन धारननि प्रणालीखौ सिस्टेमेटिक खालामना लानि जोंहा बेयाव थानांगोन दा बेखायनो खामानि मावनो हानांगोन आं बेखौ खावलायदों साफ्रोमबो मानसिया खामानि मावनो हायोबा बहाय जोंहा लाब दङ आरो बेखौ मावनांगोन फरायसाया फरायनांगोन आबादारिया आबाद मावनांगोन धोरोमगुरुआ धोरोम सिबिनांगोन राजनिति लिडारा राजनिति खालामनांगोन समाज सिबिग्राया समाज सिबिनांगोन जाय दानाय लुनायाव बाहागो लायो दानाय लुनायाव बे बाहागो लानांगोन गासिबो जुदि गावबा गावनि खामानिखौ मावोबा अट'मेटिक जौगासारनाया फैगोन जोंनियाव दा बेवहाय गोबां आइजोफोर दङ जोंनि खामानिखौ जों हमथाना लाखिनो हामारगोन ना हामाराखै आं सोंनोसै आरो जेनेबा बे आइजोफ्रा सोर गाव दानाय दख'ना गानना फैदों देलाय आखाइखौ ओरै देखांलाय गाव दानाय इएस सासे देखांबाय था सासेल' सानै साथाम आखाइ खबना बिथांमोननि थाखाय साब्रै जोबोद मोजां बियो दा जों दानाय दख'नाखौ जों गाननो हानांगोन बेयो जाबाय जोंनि मावनाय दा आजिखालि दख'नाखौ रावबो दाला इसानसालियानो गैला न'आव मानो दे आरो मानोथो दानो
फानग्राफ्रा दैलि जा फैबाय थायो नङा होमबा गोदान गोदान दानियाथ' दख'नानि जि नामाबो जि मोजां मोजां नङा होमबा मा मा नाम दं मिथिगौ ना क'क्राझारावसो सोंदों आं दख'नानि नामफोरखौ स्किन टाचबो दं आजिखालि एनआरसिबो दङ लेटेस्ट बर'नि दख'ना आरो दाखालिसो आं मिथिदों आरो बे मोजाङानो जादों आरो गोरबो खना माबा माबि दंसोलाबायो नोंथांमोना मिथिगोन आइजोफ्रा नङा होमबा दा बे दख'नाफ्रा खिन्थु गुबुना नाम होजोब्बाय बेखौ बे दख'नाया खिन्थु अरिजिनेलि जेबो गैया दा बेंगलावसो दायो बेखौ गुजरातनिफ्राय फैयो बियो चेन्नाइनिफ्राय फैयो बे दिल्ली कलकातानिफ्राय फैयो दख'नाया मानो बर' आइजोआ दाला नालाय बर'नि डिजाइन गैला बेवहाय बर'नि महर गैला बेयाव नकलि जाजोब्बाय दख'नाफ्रा दा दख'ना आरनाया जुदि नकलि जायोबा जाखागोन मानोना बर' आइजोआ दालाङा बेखौ दा जों बुंदों मा बर' आइजोआ दख'नाखौ दानांगोन दा गामसाखौ जोङो बिराद नांगौ दा आंनोथ' बोसोरसे गामसाखौ 25 खाननिफ्राय 26 खानसो नांगौ जोङो जेसेबांखिनि प्रग्राम जायो जों गामसाफोरखौ फ्राय गानो लेखस खालामबा गामसा गानो जों दा जों हमदांनो हाबाय एप्सआ बेसेबां दं एकदम एक्टिभ एप्सआनो जोंना 55,000 एप्स दं दा 55,000 एप्सआव जुदि गांसे गांसे गामसा गानोबाबो 55,000 खान गामसा नांगौ दा जोंना बर' आइजोआ खिन्थु गामसा दाला साइजआनो जाया गामसाया आं गामसाखौ माबेनिफ्राय लाङो मिथिगौ ना बाटासिफोरनिफ्राय सानैसो हिन्जाव मानसिखौ दाहोनानैसो लाङो आं दाखालि धेमाजियाव थांनायाव ओरैबायदि गामसा गांसे आंनो होबाय लोगोआ शिबरामा आरो ओरैबायदि गोलाव लिंथिया मारिबाबो जोबा क'क्राझाराव जोंना बोसोरफ्रोमबो गामसा लाबोयो जोंना 30 खान गामसा लाबोखायो आरो सेन्ट्रेल बडियाव 27 जन थायो नालाय सानैसो आलासि थायो बे गामसाफोरखौ दाना लिंथि फेबनो नागिरबा लिंथिगोन नागिरना मोना गुसुं गुसुं थारमाने मानो बिदि जायो दे मानोना बर' आइजोआ दानाय नङा बे हिसाब मिथिया बिसोर गुबुना दानाया दा बै आं धेमाजियाव गाननाय गामसाया बे गांसेल' नङा गांनैजों गांसे बानायना होदों आरो थारमाने बेखायनो लिंथिया फेबबाबो जोबा थारमाने बेफोर क'क्राझार बाक्सायाव बायनानै लिंथि नागिरबाबो मोना थारमाने फेबनो बेबादि अबस्था दा होनबा बियो बर' आइजो दानाय नङा नालाय बेबादि दा आं खावलायनो लुबैनाया जों खामानि मावनो हानांगोन खामानि मावबासो जों जौगानो हागोन आरो आं बेखायनो खावलायदों नोंथांमोननि बालिपारा ओनसोलाव राङापारा ओनसोलाव जेसेबांखिनि बर' गामि दङ नामखौ खोनाबानो मिथिनांगोन येस बे गामिया बेनि थाखाय बिख्यात अमुक गामि बल गेलेनायाव बिराद मोजां अमुक गामि धोरोम सिबिनायाव बिराद मोजां अमुक गामि सेल्फ हेल्प ग्रुपआ बिराद स्ट्रं अमुक गामि धोरोम सिबिनायाव बिराद मोजां अमुक गामि फुटबलाव बिराद मोजां अमुक गामि कृष्टि मोसानायाव बिराद मोजां माबा मोनसे नाम थानांगोन ना दा बालिपारानि गामिया राङापारानि गामिफ्रा जुदि ओरैबायदि बुङोबा अमुक गामि लोंख्रुबग्रा गामि अमुक गामि गुलायग्रा गामि होनबाथ' मोजां खोनानाय नङा खोनागोन नामा नाम थानांगोन बेयो मोजां खामानिजों बियो सिनायथि होनो हानांगोन दा उदालगुरि गंनैसो गामि दङ आं बुंबाय थायो आरो मा मा गामि दलापारा गामि इलेक्सन केम्पिंआव थांदोंमोन आं एसेम्ब्लिनि होमबा आंखौ गामिनि गावबुराया वार्निं होदों रमिय' पि नार्जारि एबसुनि लेङाइ आफादगिरि नोंथाङा मिटिंखौ 3टासिमल' खालामनो हागोन दै जानुवारि बेलासिम मानो होनना नङा 3टानि उनावबो खालामनो हागोन खिन्थु मानसि सासे मोननाय नङानो जाबाय आं होमबा सेक्रेटारि आंखौ बुजायलाय नङा सार जोंनि गामियाव 3 बाजिबाथाय बयबो गाइखेर सेरो जाबाय आरो आंथ' हमनो हायाखै मा गाइखेर सेरो सेक्रेटारिया बुजायबाय नङा सार जोंनि गामियाव बयबो मोसौ गाय फियो जादों 24टा 22टा 18टा 16टा माब्रै बयबो फिखायो आरो 3 बाजिबाथाय बेल दामना होयोनो बेनिफ्राय गाइखेर सेरना स्टार्ट आरो 4 बाजिबाथाय बहाय टेम्पो लायै लायै गारि लायै लायै बे गाइखेर लांनो फैयो थारमाने उदालगुरि रौतायाव आरो दा बेबादि आं उनावसो मिथिबाय बे दलापारा गामिनि गाइखेरा उदालगुरि टाउनाव थाङाबा रौता सारियालियाव थाङाबा लाल साहा जाजोबो बेयाव हटेलाव आरो बे गामिनि गाइखेरजोंसो गासिबो बेयाव गाइखेर साहा जायो माने मेथाइफ्रा गाइखेरजों जाजोबगोन आरो नङाबा लाल साहायानो जाजोबगोन बे जाबाय दलापारा गामि मानि बिख्यात गाइखेर फानग्रा गामि बे आं दिल्लीयाव थांनाय बोसोर आन्दलनाव थांदों जोङो थांबाय थायो सोब बोसोरावनो एबारसो थाङाखै दा बेयाव थांनायाव आं बेयाव लोगो मोननानै सोंबाय आरो ओरैनो आन्दलनाव नोंथाङा मा गामिनि होननानै बुंबाय आं दलापारानि गाइखेर मोनग्रा गामिनि ना होनो नङा होमबा दा दलापारा होननानै मिथिखायो बे गाइखेर मोनो आरो दा जोंना बालिपारायाव मा गामि दं बिदि
माबा मोनसे जायगायाव बिख्यात जानांगोन ना बे नङा होमबा ना लेखा फरायनायाव ना मोसानायाव ना माइनाव आफादाव ना लाइमोन आफादाव ना क्लाबाव ना बल गेलेनायाव ना भलिबल गेलेनायाव माबा मोनसेयावथ' जोंना थिग जाथारनांगोन दा बेखिनिखौ जों स्र' खालामना लानांगोन आं बेखौ खावलायबाय नामजोंनो मिथिनांगोन दा बे दौलापारा गामिया थांनाय बोसोर मुख्यमन्त्रि सर्बानन्द सन'वालनिफ्राय 25 लाखनि चेक मोनदों मानो दे मालाय गाइखेर बिजनेसा बिराद मोजां नालाय गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ उत्साह होदों गथ'फोरनि मुलाव आरो गभर्नमेन्ट जाहाथे उनाव बिथांमोना मोजां आरो गाइखेरखौ जाहाथे प्रडाक्सन खालामनो हायो गाइखेर बिजनेसा जाहाथे आगबारिनो हायो बिनि थाखाय 25 लाख थाखा एककालीन बिथांमोना साहाय्य होदों ओरैनो मोनाखै दा बेयो जाबाय दौलापारा गामि लांदां बार होननाय गामि दङ कबिरालि आनसलिकआव मा मोनो दे आरनाय मोनो गामसा मोनो दख'ना मोनो फास्रा मोनो बे गामियाव मानसिफ्रा गारि लायै लायै बेहाय आरनाय बायनो फैयो दा जोंनियाबो बालिपारा ओनसोलाव गामिफ्राव माबा मोनसे जोंहा थिग जाथारनांगोन गामियाव खामानि मावनायखौ कन्टिनिउ खालामनांगोन आं बेखौल' खावलायबाय दा जोंनिया फिक्स आरो नोंथांमोननि बालिपारा ओनसोलाव दंना गैया मिथिया आं खानायखौथ' जोंना बर' मानसिया सिनखायाना सिनो नामा सिननो नागिरा बाक्सायाव नुदों गंनैसो माने बिदि जायगा दङ आरो बै जोंना मोनसे उदालगुरियाव मोनसे आं आनसलिक नुदों आरो जों सानखांबायबो माने बे 23 जन सेंग्राफ्रा जोंनिया सेलन दखान होनानै दङ आरो खाग्राबारि आनसलिकआव 23 जन खानाय हानायखौ दा जोंना बुङो फिक्स बिहारियासो हानांगौ बेखौ नङा होमबा सिलफ्रासो हानांगौ गुबुना हानो मोना आरो दा जोंनिया लेट सिलायग्राफ्रा आरो बे लामाजों थांबानो आङो दा बिराद लेट सुग्रा नुगोन आरो दें दें दामा होमबा दा लेटखौ जोङो फिक्स खालामना लाबाय बेखौ बर'आ सुनो मोना बिहारियासो लेट सुनांगौ नङा होमबा बोसोरफ्रोमबो बिहारियाबो फैनानै लाख लाख थाखा लाङो दुर्गा फुजायाव फैगोन एकदम बैसागुआवसो थांखायो आरो फैसाफोरखौ खांनानै लांजोबो दा लेटखौ जे बर'आ सुनो मोना माबा लिरनाय दं आं दाखालि बाक्सायाव नुदों आरो सासे बिमायासो बुंदों आंना फिसाला लेट सुयो सार होननानै आं जोबोद साबायखर बावदों आरो बर' मानसियाथ' लेटखौ सुनो हायोना हाया होमबा खिन्थु जों मालाबाबो बे खामानिखौ जों लाखियाखै थानो आरो जों दा आसामनिफ्राय बिदेशि ओंखारनो नागिरदों एनआरसि आपडेट खालामबाय थादों दा जेबो लाब जानाय नङा जेब्लासिम जों बिथांमोननि खामानिखौ सेना लाखिनो हाया साबसिखौ होखारनो हानाय नङा जों खामानिखौ फिसानिफ्राय गिदिरसिम जों मावनो हानांगोन दा बेखौनो आं खावलायदों जों खामानिखौ मावनो हानांगोन आं बेखौ बुंदेरबाय दा बेयाव आइजो बिथांमोनखौथ' जों दा आङो साबायखरखौनो बावगोन जोंनिया गोबां आइजोफ्रा आजिखालि मोजां मोजां खामानि मावो माखासेफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआव बिराद स्ट्रं जानानै दङ माखासेया फिथा फानबाय माखासेया दख'ना आरनाय फानो माखासेया जोंनिया नार्सिंआव थांबाय माखासेया फास्टफुडनि दखानबो होयो जोबोद मोजां सानैसोआथ' मैगं फाननायाव लोब्बा बेबादि सोलिगासिनो दङ बिजनेसाव हौवाफ्राबो जोंना माखासे बिजनेसाव दङ दा थिगानो दङ दा आं बेखौनो खावलायदों बेखौ लांबाय थानो हानांगोन खिन्थु आं बेखौनो खावलायदों दा जोंनिया बे दखान होग्राफ्रा आरो खिन्थु आखलखौ एसे सोलायनांगोन थारमाने आखलफ्रा बारा थिग नङा जोंना आखल आं माखौ बुंदों जोंनिया थारमाने बिराद माने दखान होग्राफ्रा रागासो जानानै थायो बारासिन आरो मिनिस्लु जाया थारमाने कास्टमारा थांबाबो जाहाथे माने रागाखौसो नुग्रोयो आरो बेबायदि जायो थारमाने आं मानो बुंनो नागिरदों जे जोंना रतेन मोना बिसोर बै नोंथांमोना ओरै थांनाय रेलाव मालाबा राङापारायाव गाखोनानै उदालगुरि स्टेसन खाथियाव आइजोफ्रा माखासे दखान होनाय दं बेयाव थुलुंगा बाजार होनो रतेन मोनानो खुलिदों आरो अल इन्डिया बन्द जाबाबो बे बाजारा बन्द जाया थारमाने आइजोफ्रानो होजोबो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि बिराद मोजां मोजां नाबो फानो दाउबो फानो ब्रयलारबो दानो अमाबो दानो आइजोआनो आरो गासिबो जोबोद गोजोनो आं बेयाव थांबा सानसेखालि रतेनमोनजों रिन्जयमोन दङ अनुपमोन दङ आनन्दमोन बिदिनो जों फैबाय आरो साहा लोंनो दा साथाम आइजोआ दखान होबाय थायो ओरै डेकारगाव पेसेन्जारा थांगासिनो दङ बिराद भिर आरो बे समावनो जोंबो खांबाय थांबा आं नायबाय जिरायनो जायगा गैया सासे आइजो फिथा हमगासिनो दङ सासेया साहा फुदुंगासिनो दङ आरो सासेया कापलेट सुगासिनो दङ दा बे कापलेट सुग्रा आइजोआ बखिगासिनो दङ माबा माबि आरो गुदुं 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 जिरायनोथ' जायगा गैया आं खाथियाव थांनानै गसंनानै खोनासंहैबाय आरो माखौ बुंमारदोंना बे हिन्जावा होननानै खोनासंहैबा बारा मोजां खोथा बुङाखै थारमाने कास्टमाराबो फैबाय खेबसेनो ज' फैयो जोंना फिथायाबो जोबलांबाय जिरायनोबो जायगा गैला साहाबो गैला फैबाथ' बिदि फैयो जाबाय आरो कास्टमार फैनायखौबो रागा जायो थारमाने दा बिदिबाथ' थिग जानाय नङाना दा बेखौ जोंहा थिग खालामना लानांगोन दा क'क्राझाराव माइकी बाजार दङ
रंगिनांनो बाजार खालामबाय थायो जों बेयावसो मालाबा थाङो बाजार खालामनो सानसेखालि आंबो थांफाथारो खुनुदिन थांफेराखै आं खोनादोंसो माइकि बाजारा बिराद डेन्जार बाजार होननानै लाबाबा लायाबा था आरो दा आङो बिदिनो माखासे बेदर बायबाय थादों ना बायबाय थादों आं आरो ओरैनो गसंनानै दङ दाना सासे मादै बैसोआ माने दखान होबाय थादों बेनाव सोंबाय आं मादै नैबे भला बेसेबां सेरसेयावनो मा भलबोलाय नैबेखौ होनदों बे फोरलासो भल नङा ना जाबाय ए बे जियानो जा बेसेबां सेरसेयाव 25 थाखा जाबाय 30 थाखायाव होनो हाया होनबा है लायाबा थां जाखाबाय आरो एकसेयावनो आं खोनाबाय सादामोन माइकि बाजार बे खालि नुबाय आरो बा बेबादि थारमाने बेखौनो एसे भद्रबोथ' बुंनो हायो ना होमबा बे बाबु बेखौ 30 थाखायावनो बायखानाय खायबाबोथ' लाब जानांगोन ना होननानै खिन्थु गैया डाइरेक्ट रायखायोसो आरो उपाय गैया थारमाने दा बेबादिजों खिन्थु जोंनि दखाना बारा थांनाय नङा आरो आं बर' आइजोफोरखौ फिथा दखान होनाय नुदों आरो फिक्सखा आरो आंहा दिनै 15ताल' फानखागोन 20ताल' फानखागोन आरो बिदि फिक्स जानानै थांखायो धेमाजियाव थांबाय सानसेखालि रेलनिफ्राय ओंखारबाय आं हिरण्यखौ बुंबाय आरो हिरण्य साहाखौ लोंखालांनोसैलै फिथाखौ जालांखानोसै बेयावनो होनबाय दा अफिसाव आरो फैसासै होननानै जागोन दे सार होननानै दाना फिथा दखान खाथियाव बेगखौ दोननानै जोङो बुंबाय दे आब' साहा लोंनि होननानै फिथाखौ जानो साहाखौ मोनलोंगोन बिदि फिथा मोननाय नंला फिथा थाइथाम दं माथो आं बेखौ फानला आंहा गथ'फोर लांनांगौ जाबाय फिक्सखा आरो फानलाबानो फानला आरो बेखौ आं नायदों बाङालिफोरखौ मारवारिफोरखौ गाव जानो दोननायखौबो नोंनो लाबोनानै होनो बिसोर फानो नङा होमबा खिन्थु जोंनिया उल्था जोबथारमोन दा बिदिजों खिन्थु बिजनेसा बारा गोलाव थांनाय नङा आरो दा आं खावलायदों आइजोफोरखौ नोंथांमोना दखानखौ होयोबा मोजाङैनो हो मिनिसु जानानै हो आरो हिसाबफोरखौ मोजां खालाम फिसा दखानाव साहा लों दखानाव नोंथाङा लोंखांदो फैनाय समाव हटेल होनना सानफ्रामबो सोङो आरो बेसेबां जाखो सानना गालांबाबो मोनजायो दाना फैसाखौ साननासो गारबोनांगौ जों खमबो होनो हागौ ना नङा होमबा आं बेखायनो खावलायदों आइजोफोरखौ केलकुलेटार ला मबाइलखौ ला घुगनि मोनथाम 15 थाखा फिथा थाइथाम 15 थाखा 30 थाखा साहा खापथाम आरो 15 थाखा नङा होमबा 39 थाखा बिदि बायनांगोन ना खिन्थु जोंनि आरो मा सानना गालांसो होनखायो बिदिबाथ' मा लाब जानो दखाना दा आं बिदि नुदों आरो दा आं खावलायदों आइजो नोंथांमोनखौ जोबोद गोजोनो आं दखान होनायफोरखौ नुयोबा खिन्थु जोंना हिसाबफोरखौ बारा दोनसोआ नङाबाथ' इसेबां बोसोर नोङो दखान होनानै माने इनकाम खालामनो हायाखै बारा बै हिसाबफोरखौ थिग खालामनांगोन आं बेखौल' खावलायदेरबाय दा बेजोंनो लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ बुंदेरनो नागिरदों जोंना हौवा मानसिफ्रा इनकाम खालामो आइजोफ्राबो खालामनांगोन आरो आइजोफ्रा माने इनकाम खालामनांगौ आं बेखौनो बुंदों कारन न'खर गंसे सोलिनोबा समान समान जों खामानि मावनो हानांगोन दा आं गवालपारायाव सासे आइजोआ बुंनायखौ खोनादों आरो बे आइजोआ ओरैबादि आरो सानफ्रामबो माने दखान गला तिनालि सारियालियाव थांनानै गावनि फिसायखौ माने फिसाया बखिबाय थायो बे आइजोखौ आरो माबादि बखियो मिथिगौ ना मा गिदिर हिन्जावखौ लाफ्लांबाय आं एख' कामानो गैया बिमाफोरनो थाखा फैसा लाना खायाखै बे एसां खस्थ' जायो आंनिया सोलिनाया बेबादि आरो गावनि हिन्जावखौ बिराद बखिबाय थायो थारमाने बै हौवाया आरो दखान गला तिनालि सारियालियाव आरो दा बिनिफ्राय बे हिन्जावआ आसरित जाबाय आंनि हौवायाल' माने बिदि बिदि बुंबाय थायो आंखौ होननानै दा सानसेखालि बे हमनो हाबाय आरो हिन्जावआ निस्सय आं इनकाम गैयैखायनो बिदि बुङो नामा होननानै दा सानसेखालि मा खालामो बिमाफोर न'आव थांबाय बे थांनानै बुंबाय आरो आइ आफा आंनो एसे फैसा हरलाय होननानै 15,000 उनाव मोनफिनबा आं होफैफिनगोन होननानै दा 15,000 बो लाना फैबाय आरो लोगोनि 15,000 बेजों 30,000 खालामनानै दख'ना आरनाय फास्रा गामसा सिमा बायनानै बिसोर दखान होबाय दाना एकदम बाजार थांबाय आरो एकदम ओरै गवालपारानि कृष्णानिफ्राय लेला बेयाव बाजार खालामो बिसोर दुधनै बाजार खालामो दरंगिरि बाजार खालामो रंजुली बाजार खालामो धनुभाङा बाजार खालामो बिनिफ्राय बिसोर धुपधरा बाजारसिम खालामो आरो साइकेलजों आरो बेखौ बिसोर 2.5 बोसोर खालामबाय थारमाने 2.5 बोसोरनि उनाव बै आइजोआ मा खालामबाय मारुति कार बायबाय आरो मारुति काराव सोयै सोयै दाना दख'नाफोरखौ फानो बिसोर बाजार आरो दा 3 बोसोरनि उनाव फिसाया सोलायगारबायना बुंनाया माबादि बुङो मिथिगौना आजिखालि नोंसोरलाय मा गिदिर हिन्जाव हाबा लादोलै आंनि गिदिरखौ लानांगौ जाबाय आरो आजिखालि आंनि हिन्जावआ एसे इनकाम बानाय जादों आरो आंहाथ' एख' खामानि गैया आंनिया मोनसेबा काम गथ'खौ स्कुटियाव लांलाय लाबोलाय खालामनांगौ स्कुलाव बाखि हौवाया माने हिन्जावआनो सब खालामजोबो आंनिया जाबाय आरो बिनो गेस लाबो बिनो माइरं लाबो बिनो बेदर मैगं सब लाबोजोबो आंनि हिन्जावआ जाबाय आरो
बोरै सोलायगारखो दाना नङा होमबा मानो दे मानोना हौवाफ्राबो हिनजावनिफ्राय इनकामखौ लुबैयो थारमाने आरो बेजोंसो न'खरा सोलिगोन दा बेखौनो खावलायदों नोंथांमोनाबो बे जिनिसफोरखौ नाय जा जि रोङो आरो नोंथाङा फिथा हमनो रोङो लांफ्रा नोंथाङा केटिं नेटिं रोङो एमब्रयडारि रोङो बेखौबो लांफ्रा सानैसो आइजोआ जोङो इन्जेक्सन पुसिं खालामनो रोङो बेखौबो लांफा दाथ' गामियाव जोङो इन्जेक्सन पुसिं खालामग्रा मानसिफोरनि बिराद मुल्य दं नङाबाथ' नोंथाङा बे इन्जेक्सनखौ पुसिं खालामनो बे राङापारायाव थांनांगोन नङाबा बालिपारायाव थांनांगोन नोंथाङा सेंग्लिमारायाव थांनांगौ जायो नङा होमबा खिन्थु गामियाव जुदि सानैसो बिदि सेंग्राफोर थायोबा सिख्लाफोर थायोबा बिसोरनोथ' मावनो हायोना बेखौ दा बेखौ लांफानांगोन आं बेखौ खावलायबाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बुंनाया थां माव जौगा थांना थानो थाखायबो जौगानो थाखायबो बे खामानिखौ मावथारनांगोन आं बेखौ खावलायबाय एक नम्बर बाथ्रा 2 नम्बर बाथ्रा मोनथाम बुंगोन आं बेयाव थांखि लानानै सम जाबाय बर'फ्रा थांखियाथ' सिगांनो लाखादोंमोन नाथाय गेजेर गेजेर जों एसे बावो फिन खेबसेबां खावलायदों जोंहा थांखि लानानै समा दिनै सफैफिनदों मा थांखि जाति हिसाबै थांना थानि मानसि हिसाबै नङा आरो मानसि हिसाबै थांनो थाखाय बारा सिन्था खालामनो नाङा मानोना नोंथांनि गथ'आ मा फरायदों मा गानदों सोरखौ हाबा लादों मा टाउन सहराव थादों मा मेथाइ रोजाबदों मा मोसादों बेजों बारा लोब्बा गैया मानोना बै मानसिया नोंथांनि गथ'आ बा नोंथाङा मानसि हिसाबै थांना थानो सानदों खिन्थु जों मानसि नङा जाति हिसाबै थांना थानो सानदों आरो जाति हिसाबै थांना थानो थाखायनो बर'आ गोबां मानसिफोरखौ जों मुंख्लंबो खालामदों मोनसे समाव बुथारनानैबो लानो गोनां जादों दा बेखायनो आं खावलायदों जोङो जाति हिसाबैसो थांना थानि मानसि हिसाबै नङा दा जाति हिसाबै मानो जोंनि दख'नाखौ लानानै आर'नाइखौ लानानै गामसाखौ लानानै खाम जथा सिफुं सेरजा बेखौ लानानै जों थांना थानि दा बे बाथ्राखौसो जों दिनै बुंदों दा जाति हिसाबै थांना थानांगौबा बर' रावाथ' थांना थानांगोन रावा थांनांगौबा बिजोङा थांनांगोन दिनै दा दिनै बर' बिजोंखौ बासायनांगौबाथ' एकमात्र बर'आनो फरायनांगोन बेखौ गुबुना फरायनाय नङा सोरबा बर' सैकियाथ' फरायनाय नङा सोरबा मुर्मुआ बेखौ फरायनाय नङा सोरबा तातिया फैनानै बेखौ फरायनाय नङा सोरबा बेखौ नेपालि सेत्रिफ्रा फैनानै बेखौ फरायनाय नङा दा बेखायनो जोङो थिग खालामना लानांगोन जे जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनांगौ जायोबा जाति हिसाबै थांनायनि जि सब बांसा लानाय बेखौ जोङो गोख्रोंसिन खालामनानै लानो हानांगोन आं दिनै बेखौसो खावलायनो लुबैदों जों मानसि नङा जाति हिसाबै थांना थानि नोंथांनि गथ'आ दिल्ली मुम्बाइआव थानो हानाय बै दिल्लीयाव थाग्रा फिसाजोआबो दख'नाखौ अनसायनो रोंनांगोन बियो नोंथांनि गथ'आ शिलंआव फरायोबा खाम जथा सिफुंनि सेरजानि बाथ्राखौ बुजिनांगोन बियो होमबासो बे जाति हिसाबै थांना थानाया थिग जागोन आं बेखायनो खावलायदों लोरबांबां जों खिन्थु जातिया मालाबा थांनाय नङा दा आं बेखायनो सम सम नोजोर बोयो जोङो दिनै जाति हिसाबैसो थांनि मानसि हिसाबै नङा खिन्थु मालाबा मालाबा जोंनिया मा जायो सिन्था धाराया जोङो मालायनिखौ मोजां नुनानै गावनिखौ मोनफा मोनफा जों गारबोजोबदों बे खिन्थु बारा थिग नङा दिनै रावा थांनांगोन जोंना मोनसे भुल धारणाया मा जे जोङो दिनै बर' बिजोंजों फरायब्ला साख्रि मोना बर' बिजोङाव फरायब्ला जाम्बा जाम्बि जागोन बर' बिजोङाव फरायब्ला जोंनिया मा जायो गथ' गथाया कम्पिटिटिभ आनजाद होनो हानाय नङा बे भुल धारणा आरो बे भुल धारणाया थायोब्ला मालाबाबो जों जाति हिसाबै थांना थानो हानाय नङा इंराजियानो गासिबो नंजोबा असमिया मिडियामानो गासिबो नंजोबा दा जोंनि बिमानि रावानो गोदैसिन जों मिथिगौ भाषा बैगानिक बिथांमोना बुंलांदों जे बिमानि रावजों नोंथाङा जेसेबां थाब आयत्त खालामनो हागोन जेसेबां गोदै बियो गुबुनजों मालाबाबो जाया जादों दा नोंथाङा हाजार जि खालामबाबो बुङो भाषा बैगानिक बिथांमोना नोंथाङा जुदि सिमांखौ नुयोबा गावनि बिमानि रावजोंसो सिमांखौ नुयोनो गुबुनजों नुवा मालाबा गिबाबो नोंथाङा नायलाय बयनिख्रुइ जोङो आंगोबा माबाया मा जे बिमाखौसो जों बुंग्रोयो आयै आयै होननानै नङा होमबा बे जिनिसा नोंथाङा मा होननानै मालाबा माबानाय नङा दा बे बुस्थुआ नोंथाङा बै गावनि बिमानि रावजोंसो बे जाग्रोयो दा बेखायनो आं बेखौनो खावलायदों जोंना भुल धारणा साइन्स एन्ड टेक्न'लजियाव जौगानो थाखाय इंराजि रोंनांगौ होननाय माखासे बाथ्राया मानसिफ्रा बुंनानै जोंखौ गोनो गोथो खालामो खिन्थु जों दिनै चाइनाखौ नुदों जापान करियाखौ नुदों दिनै नर्थ करियाखौनो बुङो साउथ करियाखौनो बुं नोंथाङा फ्रान्सखौनो बुं इटालिखौनो बुं दिनै जों नायदों जार्मानिखौनो बुं गावबा गावनि बिमानि रावजों बिथांमोना बिराद गोजौआव दिनै थांनो हादों साइन्स एन्ड टेक्न'लजि बिराद गोजौआव चाइनाया अलिम्पिक खुंनानै हरदों सिं सें सां सां माबा माबि बुंनानै फोजोबना हरदों मोनसेबो बिथांमोना इंराजि सोदोब बाहायाखै थांनाय बोसोर नोंथांमोना नायदों वर्ल्ड काप जादों
रासियायाव व्लादिमिर पुतिन राष्ट्रपतिया मोनसेबो इंराजि सोदोब बाहायाखै रासियान लेंगुवेजावनो भाषण होनानै फोजोबनानै दोनदों नालाय होमबा जोंनियासो भुल धारना जे इंराजि रोङाबा जों जाम्बा जागोन बे साननाया आं इंराजि बिजोंनि थाखाय हेंथा बुङाखै इंराजि बिजोंनि थाखाय हेंथा नङा खिन्थु आंनि बुंनाया बेसो जोंनि बुंनाया बेसो जों जाति हिसाबै थांना थानो थाखाय सदबांसा लाखानाय मोनसे हारिया जोङो गोबां माने बर' रावखौ गायसननो थाखाय बिजोंखौ मोननो थाखाय जोङो मा भाषा आन्दलननि नामाव गोबां मानसिखौ जों मुंख्लं खालामनांदों आरो बिनि उनाव जोंहा दिनै गावनि बिमा रावनि सायाव जुदि गोनो गोथो जायोबा बे बारा थिग जानाय नङा आं बेखायनो खावलायदों थांखि लाफिननांसिगोन जों जाति हिसाबै थांनायनि आं बेखौसो खावलायदों दख'ना आर'नायाथ' थांखानांगोन बागुरुम्बा थांनांगोन खाम जथा सिफुं सेरजा थांखानांगोन जिखुनु माने मुल्यनि बिनिमयाव बेखौ जों फोथांना लाखिनो हानांगोन आं बेखौसो खावलायदों नाथाय आजिखालि जोंनिया मा जायो माखासे बुरै बुरै मानसिफ्राबो दख'नाखौ गाननो बानाय मोनसे थासारिखौ जों नुदों आं क'क्राझारनिफ्राय सानसेखालि गुवाहाटीसिम फैदोंमोन रेलाव गाखोनानै आरो बुरै साब्रै बुरैजों जिरायखाबाय दाना रेलाव आरो सिफुं ट्रेनाव जिरायबाय आङो जिरायनायाव ओमफ्राय नायबाय आं मानसिफ्राथ' बर'निनो रायज्लायजोबदों खिन्थु आं गाननायफोरखौ नायबाय साब्रै बुरैयाबो सुइजार गाननायसो सुरिदार आरो रायज्लायखाना फैदों नामाथाय आं मिथिया आरो सुइजार गानजोबनो साब्रै बुरैयाबो खाथिसिनाव जिरायनायखौ सोंबाय आं आयं मोना माबाव थांनो गुवाहाटीयाव थांनि आयं नोंलाय आंबो गुवाहाटीयावनो थांगोन आं गलाघाटआव थांगोन आंना न'आ गलाघाटआव होनबाय ए नोंसोरथ' साब्रैबो बुरैफ्रासो दख'ना गानासै आयं मानोथो गानासै होननानै बुरला जारला जायोहाय आयं दख'नाया जाबाय दाना आसुरित जाबाय आं दाना क'क्राझाराव जुदि दख'ना बुरला जारला जायोबा बाक्सायावबो जागोन बे नङा होमबा उजुलियावबो जागोन बे जानाय नङा होमबा क'क्राझारावनो गानाबा जों लेनानै गाननांगौ होननाय नङा होमबा दा बेबादि जादों थारमाने जिनिसफ्रा दा आं बुंदों बेखायनो आरो बुरैयाबो जुदि दख'नाखौ गाननायखौ गारबायबा होमबालाय मा जानो दाना बर' सेंग्राफोरखौ आं नुदों आरो बे आरनायखौ गोदोनायाव लानो लाजियो दा गोजां बोथोराव नायलाय गासिबो बर' सेंग्रा बेखौ गोदोनायाव ओरै मेरायखाया आरो सोरबा बिहारिफ्रासो लायो आजिखालि बाङालिफ्रासो लायो बेखौ बर' सेंग्रा रावबो लाया सोंखांबाय एक्सु सेंग्राफोरखौ आरो बे आरनायखौ गोदोनायाव लानानै मानो बेरायाब्रा बर' सेंग्रायालाय ओइ सार बेखौ गोदोनायाव लाना बेरायबा नाफाम मोननो सिनायगोनलै बेखौनो लाया जों जायो नों लायाबाबो सिनाय नों नाफाम नङा होमबा गन्थंआवनो सिनायाबा जों जे नाफाम जोंखौ गन्थंआव सिनायखानायाव सिनायो आंखौ जुदि सोरबा आं बुंना लायोबा दा आं रमिय' पि गोस्वामी सोरबा मानिगोन नामा बर'फोरा गोस्वामी आइडेन्टिटि बर' होबो कसारि होबो हिंदा नङा होमबा दा गतिके रावबो मानिखाया बेखौ दा आंनि खावलायनाया दिनै बेनो जों जाति हिसाबै थांना थानांगौब्ला गासिबो जिनिसाव थांना थानांगौ लोरबांबाबो थांनाय नङा बे गामसाया दाय नङा बे दख'नाया दाय नङा आसल भुटा नैबेसो दङ गामसा गानबा आंखौ मिनिगोन आरनायखौ गोदोनायाव लाबा आंखौ नाफाम होननानै सिनायगोन दख'ना गानबा आंखौ मिनिगोन भुल धारना बेफोर रावबो मिनिया होननांगौ बे दुरबलतासो नोंनि जों दिल्लीयाव थाङो आन्दलनाव ओरैबो बर' दख'ना ओरैबो बर' सेंग्रानि गामसा पुरा दिल्लीयावनो जों गामसा दख'ना खालामजोबो रावबो जेबो बुंफेराखै जोंखौ आफादगिरि प्रमद बर'आ 2013 सनाव पि चिदम्बरमआ होनबा माने बिथाङा गृह मन्त्रि आरो कंग्रेसनि दिनाव आफादगिरिया बुंबाय भारतनि गृह मन्त्रिखौ दिनै जों गामसा गाननानै लोगो हमसै दे नायनि हाबनो हैना होआ होनदों दाना बे मथेनो जों साबाबो गामसा गाननानै हाबजोब्बाय गामसा आरनाय फुरा गाननानै लाखाबा आंथ' ओरै जानजि खाफ्राबो लायदों आरो आरनायखौ हाबहैबाय दाना हाबनाय लोगो लोगो जों जिराय नागिरजोब्बाय होमबा जोंना पि चिदम्बरमआ गृह मन्त्रिया न जाबाय फार्स्ट फट' सेसन देन डिसकासन जाबाय गिबियाव फट' खेबग्रोनि बिनि उनाव रायलायगोन जाबाय होमबा आं नायबाय गामसानि पावारा बेसेबां नङा होमबा बिनि सिगाङावथ' जों गोबां हाबदोंना लोगो लोगो लंपेन्ट कट गाननानैसो हाबदों बै समाव फट' खेबनो मालाबाबो रेडि जायाखै बियो खिन्थु जोङो नायबाय जि सानखालि गामसा गाननानै थांबाय ओरैबादि माने रेसपेक्ट मोनदों आरो होमबा गामसायाथ' खम नङाना बिनि उनावथ' बिराद साहस बांबाय आफादगिरिया बुंबाय दिनै हरनि 11टासिम जों गामसा खुवादै दिल्लीयाव बेरायबाय थागोन गामसाजों जाबाय बेरायगासिनो दं गामसाजों आरो जेबोथ' रावबो बुङाखैना साननै उनाव दाना जों फैफिननांगौ आं समनादारा आफादगिरिया बुंबाय गामसा गाननानै फ्लाइटआव थांसैथ' फार्स्टआवथ' जों बिराद मिनिदोंमोन आरो थानायजों समनादाराजों बोरै जानो जागोन उनावथ' जों बिराद मोजां नांबाय दाना जोंनि खाथियाव दाना मानसिफ्रा जोंखौ गामसा गाननो बयबो फट' खेबनो थाखाय सेल्फि लानो थाखाय जोंनि खाथियावसो माबा फैग्रा जाबाय दानिया होमबाथ' गामसानि पावाराथ' खम नङा होमबा
दा जोंनियासो मोनसे फुलारना गामसा गानबा आंखो मिनिगोन गामसा गानबा उन्दै सानगोन बे साननाया जोंनि भुल धारना दा बेखायनो आं खावलायदों बिदि लोरबांजों खिन्थु थांनाय नङा दा रावफ्राबो बिदिनो खोमालांजोबनो हमबाय जोंनि गलाघाटआव दिनै बर'फोरखौ बोरै रायलाय मिथिगौ ना मा कावरि आंनि माखाया हावगेनानै हांबाय होनो हमनो हादोंना मा कावरि आंनि माखायाव हागिनानै हांबाय कावरि दाउखाया थारमाने माखायाव हागिनानै हांबाय बर'खौ बिदि रायलायो थारमाने मा दाउखाया आंनि खर' थिनानै थांबाय थारमाने बे माग्रानि बुङो आरो माग्रा जों बुङो दक्षिणकारिया मा कावरि आंनि माखायाव हागिनानै हांबाय थारमाने बिदिसो बर' रायलायो थारमाने बिदिजों बर' रावखौनो थांना थानो बिलाय नङा होमबा पियर जानांगोन ना बियो दा गलाघाटआव बर' राव बिदि जानांगौ हमजोबबाय थारमाने दा बे लामाजों सोलायनो नाथाय मोनबेसे बर' सोदोब दं मा कावरि माखा असमिया गोजा हांबायाल'सो बर'ना बिदिनो थांनाय नङाना बर' रावा दा जोंनिया बिदिजों फोथांना लाखिनांगौआ जानाय नङा जों जाति हिसाबै थांनि बे सब बांसाखौ लाफिननांगौ बे थांखिखौ लाफिनदो आं बेखौ खावलायबाय 2 नम्बर बाथ्रा माखासेखौ एंगारनांसिगोन गारनांसिगोन माखौ जेखौ गाज्रि होननानै जों मिथिबाय मा गाज्रि दं नोंथांमोना हमदांनो हाखाबाय 1 नम्बर जौ जुवा मेला बन्द जानांगौ बियो एक्सेसिभ जाबाय जोंनिया गाज्रि होननानै मिथिबायथ' जों दोनथ'नांसिगोन बेखौ जुमाया बिराद बारा जाबाय जुवाया बिराद बारा जाबाय मेलाया जुदि बिराद बारा जाबायबा दोनथ'नांसिगोन जों खमायनांगोन जों बेखौ हायोबाथ' फोजोबनांगौ जोंहा होमबासो बर' जातिया थिग जागोन नङाबा थिग जानाय नङा जुमायजोंनो बर' न'खरा धंस जाबाय इउनिभार्सिटि फरायगोन फिसाजोआ फरायनाया बन्द जाबाय बिसिबसे बुलायबाय थायो जुवा गेलेनानै जेनेबा दाखालि आंनि 11 तारिखआव भट होनो थांदों पन्सायतनि आरो सासे माने गामिनिनो आदा आरो एकदम भट होनो आं थांना स्कुटि लाना थांदों आरो दाना बे हिन्जावखौ बुनो दाबारायगासिनो दं आरो लावथि लानानै आंथ' आसरित जाबाय 2019 सनावबो बिदिमोन हिन्जावखौ लामा बुनो दाबारायो नामा दाबारायगासिनो दं ओमफ्राय बुंबाय बाजाराव थाथ' मानो नों खारदों होननानै हरसे बुगासिनो आंखौ नोंनिया जादों आरो मानो बुदों होननानै 3 बोसोर सिगाङावनो हा बन्द होदों बियो मैया फैसाखौ सुख'ना बुंफैनायावसो आं मिथियो होनो दा बेखौ बुंनानैनो लाजिनानै आंखौ बुगासिनो जादों आरो 3 बोसोर सिगाङाव जुवा गेलेनानै जेननानै बे हा बन्द होदों 3 बिघा आरो बे खोथाखौ हिन्जावा मिथियानो दा बेखौ बै हा जाय लाग्रा बे बुंफैदों आरो नोंथाङा हाखौ सुख'नांसिगौ होननानै दा बेयाव माने मिथिनानै हिन्जावा एसे बुंनायावनो रागा आरो हौवाया बेखौ बुनो दाबारिगासिनो बिदिबो सोलियो दाबो दा बेथ' मानि थाखाय जादों एकमात्र जुमाय आरो जुवा बेनि थाखाय दा बर' न'खराव जुदि बे सोलिबाय थायोबा जों बारा गोजौसिम थांनो हानाय नङा जोंना आफादगिरि प्रमद बर'आ बुङो बर' जातिया जुदि खेबसेनि थाखाय बे जौ आरो जुवाखौ दोनथ'नो हायोबा गारनो हायोबा बे जातिया बुहुमनि बयनिख्रुइबो माने गोख्रोंसिन जाति जागोन आरो जौगानायसिम माने जाति जानो हायै जागोन ओरैबायदि जों खामानि मावनो हायो ओरैबायदि खस्थ' खालामनो हायो जों दा बे बाथ्राखौ हमदांनो हादों दा बेखायनो खावलायदों जोंना बेखौ गाज्रि होननानै मिथिखाबायब्ला बेखौ दोनथ'दो 2 नम्बर उन्दै बैसोआव हाबा जानाय बिराद गाज्रि अबस्था दोनथ'नांगौ जोंहा नोंथांमोननि बे ओनसोलाव दंना गैया उन्दै बैसोआव हाबा जानाय जोंनियावथ' बिराद दं उन्दै बैसोआव हाबा जाबा मा जायो नोरजिया न'खर जोनोम जायो जोंनियाव दाखालि थांखि लानो गोनां जादों 18 बोसोरनि सिगां हिन्जावसा हाबा जायोबा आरो 21 बोसोरनि सिगां हौवासा हाबा जायोबा गामिनिफ्राय दिहुननो हागोन जों थांखि लानो बाध्य जादों जोंनियाव दाखालि थांखि लानो बाध्य जादों गलाघाटआव बिमा बिफाया गोसो जानानै थाखा फैसा दं होननानै बाइकखौ बायना होनो मोननाय नङा गथ'नो हिन्जावसानो स्कुटिखौ बायना होनो मोननाय नङा आनसलिक अफिसाव फैनानै NOC लांनांगोन बियो मा जाहोननि थाखाय नोंथाङा बाइकखौ बायना होनो नागिरदों आनसलिकनो बेखौ बुजायनो हानांगोन होमबासो आनसलिकनि गथ'फ्रा बेनो गांसे NOC हरगोन आरो नो अबजेक्सन सार्टिफिकेट होमबासो बाइकखौ बेनो हरगोन आरो बायनो हागोन बे बेबायदि जों लानो बाइक जादों उपाय गैया बांगालजों हाबा जानाय बिराद बारा जाबाय दाखालि जोंनिया दुर्गा फुजा लक्ष्मी फुजा कालि फुजासिम जोंनियाव 7 हिन्जावसाफ्रा बांगालजों थांदों दानिया जोंना आनसलिकआव रायजो राजा गावबुराफोरखौ लानानै दाखालि मोनसे थांखि लानाय जाबाय बांगालजों जुदि सोरबा थाङोबा खेबसेनो बिमा बिफाया 5 लाख जरिमाना भरिनांगोन होननानै लानांगौ उपाय गैया होबथानांगोन ना रिक्स लानो बायथ' जादों दिनै दा बेबायदि अबस्था दा मानो बिदि जाबाय थादों
बेखौथ' खमायनांगोन ना जोंहा दा उन्दै बैसोआव हाबा जानायाथ' बारा मोजां नङा गंफा गंफा नोरजिया न'खर जोनोम जाखायो जाय समाव फरायफुनायनि सममोन जाय समाव बियो गेलेफुनायनि सममोन बेवहायनो बियो संसारनि बादि गिदिर बजाखौ लानो गोनां जायो बियो आरो बियो बे अभारलडेड जायो बजाखौ थिखांनो हाया बियो आरो बेयावनो न'खरफ्रा धंस जायो जाय समाव बियो बिमायानो बिराद उन्दैखा बेयावनो बियो सासे गथ'नि बिमा जानांगौ जायो आरो बेयाव गोबां डिफिसियेन्सियाव फैयो बे गथ'फ्रा बिनिफ्राय उजिनाय गथ'आ आरो गोबां बेरामखौ लाना फैयो बियो निउट्रिसनाव गावखौ भुगिनानै बै बेरामाव मा जायो बिमायाबो बेरामि गथ'आबो बेरामि जानायखौ जों नुबोदों दा बेखायनो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जेसे हागौ जों बन्द खालामनांगौ जोंनियाव मोनसे घटना जादोंमोन आं बेखौ खिन्थानि थांनाय बोसोरनि जाथाय आरो सरकारि गावबुरा दं जोंनियाव बेनि न'आव थांबाय आं फुङाव आरो आयं होनो आं दा थांना नायबाय आयं बुरिया बिराद गुवार सिथ्ला दं आरो बेखौ सिबगासिनो दं हारसिंनो आरो आयं बुरिया सिथ्लाखौ सिबगासिनो दं बिनि उनाव सिबखांबाय दसे उनाव लाल साहा फुदुंना लाबोबाय आयं बोराय आयं बुरि आं आरो काटा बिस्कुट लाल साहा बारान्दायाव लोंगासिनो दङ होमबा आं आयं बुरिखौ बुंबाय आरो आयंआथ' इसेबां गिदिर सिथ्लाखौ हारसिङै सिबबाय आरो लाल साहाखौ फुदुंनानै लाबोबाय बिहामजोआलाय माथो जाखो नोंनालाय होनो दङ आयं उन्दुगासिनो दं आंना आथिया जादों होमबा आं घरिखौ नायबाय 8:30 जाबाय आरो 8:30 सिखार नामा नोंना बिहामजो होनो सिखारा आयं जोंना आथिया 9:30 सिखारो सानफ्रामबो जाबाय बा बिराद मोजां माथो दा दसे उनाव आं नायबाय 9:32 जाबाय आरो फुंनि दाना बिहामजोआ नाइटि गाननानै कलगेटआव ब्रास फुनानै ओरै बारान्दानि सिगांजों थांबाय थादों आरो दमकलाव मोजां गामिनि नालाय हिनजावसाया बेखौ नुनानै होनबा बुंबाय आरो सेफालि नोंनासो खाफाला बिराद मोजां होननानै सारालाय मानो बिदि बुंदों होननानै नों माथो सानफ्रामबो 9:30 सिखारो नों ओं सार सिखारो होननानै माथो एसां लेट सिखारो सार आंहालाय आइमोनानो बिदि उन्दुखायोमोन ना सार सिम्पोल खोथा आरो बिमा बिफा न'आव 9:30 उन्दुयो बिहाव बिखुनजो न'आव 9:30 गाबोन समफोर जुदि बेखौ बुङोबा बिहावा आफि नैबे आंनि गेन्जि गस्लाखौ आरो लंपेन्टखौ सुलाय होननानै ओइ आफा नों गावनो सुना ला जोंनाबो आफाया सुना लाखायोमोन होनगोन नङा होमबा दा बेबायदि जायो थारमाने बे हिनजावसा बेखौ मिन्थिया बियो बिहासो संसार जाबाय बिहासो बिहाव बिखुनजो दङ बिहासो मोनसे रितिनिनि गेजेरजों सोलिनांसिगौ बेखौ मिन्थिया बियो मानो उन्दै बैसोआव हाबा जानाय दाना सानसेखालि बिदिनो आङो थांनाय बोसोर न'आव थांबा बेयाव माने बेबो नायनांगौ हाबा जानाय आरो दा बेखौ बाजाराव लोगो मोननो बे लिंबाय थारमाने गथ'आ आरो बे सारमोना जोंनियाव मालाबा फैलाय आलासि जानो जाबाय थांगोन दे होनदों जोंबो डेट मोनसे होबाय न'खरैनो थांजोब्बाय जोंबो दा थांबाथ' आं बुंबाय मोननो ना मोनाखै होननानै मोनजोब्बाय सार होननानै खिन्थु आंबो बुंलाहरदों आरो अनला ओंख्रि जागोन होननानै दा अनला ओंख्रियाल' मोनाखै आरो दा अनला ओंख्रिया मोनाखैबा बियो संनो नाजाबाय थादों दा बेयाव मा खालामबाय दाना बियो फनखौ लगायना लाबाय थादों मबाइलखौ आरो आइ आं दा सारायखौ गुदुं खालामबाय जादों आरो जानबाय आं दा बेनि उनाव मा खालामनो बिमाना सोङोबा मा खालामनो होननानै होमबा अनखौ नों दा साराय गुदुङाव होदो जाबाय आरो होमबा फिसाजोआ बुंहरबाय आं होबाय आइ होननानै एवबाय माने अनखौ एवगासिनो गोजा जाबाय दै फुलुदो जाबाय आरो मानो दे अनला ओंख्रिखौ जों बोरै सङो बेखौ बिमाखौ फोरोंहरनो बेखौ टाइम मोनाखैना दाना अनला ओंख्रिखौ अनलाइन अनलासो जाबाय बे दाना मिथिबाय ना मबाइलजों आरो उपाय गैया थारमाने बेखौ फोरोंनानै हरनो हायासैना बेबायदि जायो थारमाने आखा फाखा खालामना हरनो जों टाइम मोनासै माने उन्दैयावनो हाबा जाबायना बे बेबायदि अबस्था दा बेबायदि अबस्थायाव जोंनिया न'खरफ्रा बारा थिग जानाय नङा दा बेखायनो उन्दै बैसोआव हाबा जानाय बन्द जानांगौ बियो आं बेखौ खावलायदेरबाय 3 नम्बर बाथ्रा खोमसि फोथायनाय दायना होननानै बुथारलायनाय जोबनांगौ बियो मानसिफ्रा अखाफोराव रायजो जानो थाखाय मंगल ग्रह रायजो जानो थाखाय रेडि जाबाय दाथ' मंगल ग्रहआव थांनो थाखाय 300 जन मानसि अनलाइनाव फर्म फिल आप खालामबाय भारतनिबो दङ 155 155 जन खिन्थु बे समावनो जुदि जोङो गावबागावनि गेजेराव खोमसि फोथायनानै दायना होननानै बुथारलायबाय थायोबा बर' जातिया खिन्थु बारा गोजौसिम थांनो हानाय नङा बयबो मिनिगासिनो दं जोंखौ पिएससि मोनखांबाय बिसोर बिटिसि मोनखांबाय बिसोर बड'लेण्डखौ मोननो थांगासिनो दङ इसेबां बुरजा लेखा फरायनाय मानसि दङ ओरैबायदि जौगाबाय खिन्थु गावनि गेजेराव दाबो खोमसि फोथायनानै दायना होननानै बुथारलायबाय थायो बिसोर बेथ' बारा थिग नङा दा बेखायनो जों लजिकजों नायनांगोन जुक्तिजों नायनांगोन धोरोमजों नायनांगोन जोङो बबे धर्मा बबे साइन्स मा बबे जुक्ति दङ बबे संस्कार दङ बे जिनिसफोरखौ जों नायना लानांगोन आं बेखौ खावलायबाय
दा खिन्थु जों बेनिफ्राय उदां जानो हानांगोन आङो बेखौ बुंदेरबाय दा जेखौ जों गाज्रि होननानै मिथिखाबाय माखासेखौ दोनथ'नांसिगोन आं बेखौनो खावलायबाय देहाखौ बारा थिग मोनाखै आं एसे सोंनो नागिरबाय दा जोबनायाव आङो बारा गोलाव बुंनो सानासै दा बुंनांगौआथ' गोबां दङमोन आं जास्ट बेबायदिनि बाथ्राखौल' बुंनो लुबैदों दिनै नोंथांमोना गोबां जुजिगासिनो दङ हानि जेंनाखौ लानानै जोंबो गलाघाटआव बेखौनो जुजिगासिनो दङ खिन्थु भारत सरकारा आसाम सरकारखौ गोबां खेब बिथांमोना अर्डारबो हरबाय थांनाय जे लाख थाखा टेक्टर थगायबाय थायो आसाम सरकारा बिराद रायजादों माने हम मिनिस्टारनि सिगाङावनो बिराद रायजादों आसामनि चिफ सेक्रेटारि आसामनि कमिशनारफोर डाइरेक्टरफोर आइबिनिबो बिराद दंमोन अफिसारफोर रायजादों थिगसे मानो थगायबाय थायो बिथांमोना जोंथ' हाखौ आसामाव होजोब्बायनो स्कुलफ्राथ' ओरैबायदि अबस्था दं एक्सन टेकेन रिपर्ट होदों दा बेखौनो माने बिथांमोना रं रिपर्टफोरखौ होबाय थायो हम मिनिस्टारनि सिगाङाव दानिया माने हम सेक्रेटारिया माने आसामनि जेसेबांखिनि अफिसार दङ बिराद रायदों 13 बोसोर नोंथांमोना सम मोनबाय मानो हाखौ होनो हायाखै आयेना जेराव दङ मानो हाखौ होनो हायाखै बे बाथ्राखौ लानानै थिगसे रायजादों दा बेखायनो बिथांमोना उपाय गैया दिनै नङा गाबोन जोङो हाखौ होखानांसिगोन दा बेखौ रावबो हमथानो हाखाया दा बे मोनसे अबस्था दिनै दङ दा स्कुल लिस्टफोरखौबो जों लादों खेबसेनि थाखाय पेकेज सोलायसोनो थाखाय जों नाजाबाय थादों दिनै सनितपुर जिल्लायाव बांसिन स्कुल दङ बिश्वनाथ जिल्लायाव बे स्कुला माने भेन्सार जानानै आरो दा जोङो दिनै नायदों भारत बादियाव दिनै एडुकेसना फान्डामेन्टेल राइट जादों मौलिक अधिकार नाथाय बे मौलिक अधिकारनिफ्रायबो जोंखौ दिनै बन्सित खालामबाय थादों आसाम सरकारा दा बेखायनो जों बुंदों जे बड'लेण्डखौ मोनोबासो बे जेंनाफ्रा हयथ' जोबगोन बे साननाया जोंनियाव दङ दा बेखायनो आं दिनै जों बेखौनो लुबैदों जे नोंथांमोना जेरैबायदि बड'लेण्ड आन्दलनाव नोंथांमोना जेरैबायदि नाजायो जेरैबायदि ओंखारलाङो जेरैबायदि नोंथांमोना बड'लेण्डनि सिङाव दिनै हाबनो थाखाय जेरैबायदि जुजिगासिनो दङ हयथ' बे मोजां दिना हयथ' सफैबाय होननानै जों साननो हायो जे बेयो हयथ' फैगासिनो दङ दा माबा मोनसे एरेन्जमेन्टआ फैथारसिगोन बे बाथ्राखौ जों दिनै हमनो हादों भारत सरकारा जोंखौ बुंदों नोंथांमोना खौसेल' जानानै फै नोंथांमोननि थाखाय जोङो दिनै माबा मोनसे होनो थाखाय जों रेडि बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना बुंबाय थादों दा बेखायनो जोंनि गेजेराव बारा गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया रायजो राजा नोंथांमोन जे भारत सरकारा दिनै बिथांमोना सलुसननि थाखाय दिनै दङ नाथाय जोंनि गेजेराव खौसेथिखौ लानानै बयबो ज' जानानै जुदि जोङो भारत सरकारखौ दिनै जेरैबायदि जोङो दिनै प्रेसार होबाय थादों लबि खालामबाय थादों राजनिति बेयाव खालामबाय थानाय जादों दा बेजों दिनै गाबोन नङा समफोर बिथांमोना सलुसननि लामाखौ दिहुननो थाखाय रेडि जानानै दङ दा जोंबो बेनि थाखाय रेडि थानांगोन दा नोंथांमोनाबो गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया नोंथांमोना एसे धैर्य हमनांगोन बे माबा मोनसे जे जोंहा दिनै थार्ड जेनेरेसन जों दिनै माने 3थि जेनेरेसननि सुबुं हिसाबै जोङो दिनै सोमावसारनायखौ जों लांबाय थादों आरो बे सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै हयथ' भारत सरकारा दिनै गनायनानै जोंनो हयथ' माखासे माने एकर्डआव बिथांमोना फैनायनि जि लामा बेखौ हयथ' दिहुननानै होगोन जों बेखौ साननो हायो आरो बे लामाखौ जोंनो बयनिबो बांसिन इजि खालामनानै होदों दाखालिसो जानाय जम्मु आरो लादाखनि जि मोनसे थासारि आरो नागालेण्डआ दिनै मोनसे एकर्डआव थांगासिनो दङ नागा सुक्तिया आरो बे नागा सुक्तिया जानायनि उनावबो जोंना आरो लामाया माने आरो साबसिन जागोन आरो एग्जाम्पला जोंनि थाखाय दा बेनो जों बेखौनो नेबाय थादों दा भारत सरकाराथ' जोंखौ बुंदों जे नोंथांमोना खेबसे ज' जानानै फै एनडिपिआ दिनै दाखालि जोङो एसे दुखुनांथावै आरोबाव मोनसे ग्रुप जोंना माने धीरेन बर'नि जितु ग्रुप बिथांमोना दिनै गोदानै आरो दाफिननायखौ जों नुदों आरो जयेन्ट एक्सन कमिटियानो बिदिबा आरो दाफिननायखौ जों नुदों दा बेफोर जोंखौ एसेबाबो जोंखौ माने दुखु मोनहोनाय मोनसे थासारि जोंनि थाखाय आरो भारत सरकारा बेफोरखौ नुनानै एसेबाबो बिथांमोना डिले खालामगोन स्ल' खालामगोन खामानि मावनायफोरखौ जों बेखौ साननो हायो दा बेखायनो जोंनि गेजेराव जेसे हागौ जों खौसेनि गेजेरजों ज' ज'यै जुदि जोङो डिमान्डफोरखौ होनो हायोमोनब्ला हयथ' जोंनियाव हयथ' लामाया एसे साबसिन जागौमोन जों बेखौ दिनै नुहुरबाय थादों थेवबो जों आसाबादि जोङो नाजाबायनो थादों दिनैसिमबो जों भारत सरकारा बेखौनो बुंदों जे नोंथांमोना ज' जानानै फै खौसे जानानै फै आरो होमबानो जोङो नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो दिनै रेडि दङ आरो बेनि थाखाय जों रायजो राजायाबो बयबो रेडि थानांगोन आं बेखौल' खावलायदों नाथाय जोंना सम सम माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जों दिनै नुदों जे संग्रामा लावद्रायबाय बिदिबो बुंनो नागिरो मानो एसेबां गोलाव खालामदों आन्दोलनखौ बिदिबो बुंनो नागिरो आन्दोलना लावद्रायाखै 52 बोसोर जादोंब्लाबो बे आन्दोलना गोलाव नङा जोङो दिनै जारिमिनखौ फरायदों बुहुमनि गोबां जारिमिनखौ जोङो सोरबा 100 बोसोर 150 बोसोर आन्दोलन खालामखांनायनि उनावसो उदांस्रिखौ मोनदों जों बिदिखौबो नुदों दा बेखायनो आं बे समाव बेखौनो खावलायदों
जाय बिथांमोना दिनै आन्दोलनकारिमोन दिनै बिथांमोना दिनै थाखा फैसा खामायबाय न' बांखौ गिदिर गिदिर लुना लाबाय गावनि गथ' गथायखौ फरायनायाव फोरोंबाय बिल्डिं मबाइल स्टेन्डआव फोरोंबाय 5,000 सानि बिगोमा जाबाय 6,000 बिगानि राबारनि बिगोमा जाबाय आरो बिनि मिनिङा बेनो नङा जे नोंथाङा आन्दोलनखौ गुसुं खालामनांसिगौ बिदि जानाय नङा मानोना दिनैबो जोंनि बिमा बिफाया दिनैबो माने हां थोनो थोनो अबस्था थांनानै दं बे आसामाव नोंथांमोना नुयो दिनैसिमबो स्कुलानो प्रभिन्सियेलाइज नङा हेन्टार्सखौ जों फोरोंबाय थानो गोनां जादों हानि मोन्थायखौनो जों दिनैसिम मोनाखै आरो बे समाव जुदि जोंखौ बुङोबा आन्दोलना गोलावद्राय जायो होनोबा नोंथांमोना जों मालाबाबो गनायनाय नङा गोबां लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाया दाबो हाथियारखौ लानानै हाग्रायावनो दङ गोबां सेंग्राफ्रा दाबो देशनिफ्राय केवावनो थायो मालाबा बिनानाव हाबा जायो आखाइ हमनानै हरनांगौ बिदाया फैनो मोना बियो मालाबा बिफाया थैयो खिन्थु बे न'आव फैनो मोना मालाबा बिफाया थैयो बेखौ बाननो थाखायबो न'आव फैनो मोना बियो मानोना दिनैसिम संग्रामाव बिथांमोना दङ आन्दोलना दाबो जोबाखै संग्रामा दाबो जोबाखै नाथाय दिनै नोंथाङा मोजां मोनसे अबस्थायाव फैबाय होननानै नोंथाङा अभाब अभिजोग जेबो गैला होननानै थाखा फैसानि अभाब गैला होननानै आन्दोलनखौ गुसुं खालामनांगौ होनबा जों मालाबाबो गनायनाय नङा दा बेखायनो रायजो राजाखौ गोनो गोथो खालामनायनि राइट बिथांमोना गैया नोंथांमोनाव गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया आं बेखौनो खावलायदों जे दिनै जोङो बेखौनो नुदों जे भारत सरकारा जुदि जोंनि थाखाय माबा मोनसे होनो थाखाय जुदि रेडि दङबा जोंबो बिनि थाखाय रेडि जानांगोन आं दिनै बेखौसो नुदों नाथाय जोंनि गेजेराव माखासे दैदेनगिरि बिथांमोना गावनि जितु लाभा लाबनि थाखाय रायजो राजाखौ गोनो गोथो खालामनानै ओरै थांना ओरै फैना खालामोबा भारत सरकारा खिन्थु बिनि सुबिदाखौ निश्चय लागोन स्कपखौ निश्चय लागोन दा बे स्कपखौ जों खिन्थु होनाया जोंनि थाखाय हयथ' बारा मोजां जानाय नङा आं बेखौ बे समाव बे बाथ्राखौ आङो बेयाव जास्ट बुंदेरनानै होबाय दा बे मोनसे थासारिया जोंनि गेजेराव दा फैगासिनो दं बे मोनसे संग्रामखौ खिन्थु जों कन्टिनिउ खालामनांगोन आं बेखौ बुंदेरबाय 2 नम्बर बाथ्रा जोंनि जांख्रिथाय बेबो कन्टिनिउ जानांगोन जांख्रिथाया मानि थाखाय जों सोलायनांगोन जांख्रिथाया मानो थाखाय जोंहा थांना थानांगोन जांख्रिथायखौ मानो नांगौ जोंना गुन गोनां जानांगोन जेरावबो गुन गोनां जानांगोन सोलायनो जों लुबैनांगोन बिनि उनाव जोंहा थांना थानो थाखाय सार्भाइभेलनि थाखाय जोंनो जांख्रिथायखौ दिनै नांगोन बेयो लेखा फरायनायाव जानांगोन धोरोम सिबिनायाव जानांगोन आबाद मावनायाव जानांगोन दानाय लुनायाव जानांगोन समाज सिबिनायाव जानांगोन राजनितियाव बियो जानांगोन दा बेखिनिखौ जों लांजोबनो हाथारनांगोन आं बेखौसो खावलायो आरो बेखौ लांनो हायाबा जानाय नङा बे जांख्रिथायया जोंना सोलिनांगोन आं बेखौ बुंदेरबाय जोबनायाव आं फोजोबनोसै आं देहाखौ एकदम थिग मोनथाराखै दा बेनि थाखाय आं बेखौनो खावलायदों सोलोंथाइनि बेलायाव एसे जों बयबो नाजादो आइ आफा नोंथांमोना जों सोलोंथाइखौ मोजां फारसेथिं लांनांगोन जोङो दिनै बेखौनो नायदों सोलोंथाइयाव जों जौगानो हायाबा जेबो जानाय नङा दिनै राङापारा ओनसोलाव बालिपारा ओनसोलाव लेखा गोरों मानसि थायोबा बयबो जोंखौनो गिगोन सानै जुदि आइएस थायोबा साफा जुदि आइपिएस जों बेयाव मोनोमोनबा बोसोरफ्रोमबो जोंखौनो लानो बयबो गिगौमोन उकिला जुदि बिराद बुरजा थायोमोनबा जोंखौनो हयथ' बिराद गिगौमोन नाथाय जों दिनै बै थासारिखौ दानानै लानो हायाखै दा बेखायनो सोलोंथाइनि बेलायाव बयबो नोंथांमोना आवगायदो गथ' गथायखौ लेखा फोरोंदो आं बेखिनि बाथ्राखौल' बुंबाय दा जोबनायाव नोंथांमोन बयनिसिम आं निमाहा बिबाय दा आं बुंनो गोसोमोनब्लाबो आं बुंनो हानाय अबस्थायाव दा गैला गसंनो हानो नागिराखै दा बेनि थाखाय आं निमाहा बिबाय उननि समाव लोगो मोनब्ला माखासे बाथ्राखौ एसे गुवारै रायज्लायसिगोन दा बयनिसिमबो खेबसेयाव आंनि मोजां मोननो सिबिनाय गाहाम हामलायनाय बेखौ बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथि बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।